मेम्बार हिसाबै सानजोरां माइनाव आफाद, ओनसोल धोरोम आफादनिफ्राय आरो क'क्राझारनिफ्राय दयाल संघ आफादनिफ्राय सानैहाय कम्पालसरि जिथु बिबानफ्रा सोलायबाय थायो, आफादगिरि नेहाथारिखौ कम्पालसरि लाइफ मेम्बार होगोन। आरो बेयाव थानांगोन न'खरनि जाय हा दाबिनाय अनजालु, बेयाव बिदि गोरा बसुमतारिखौबो लाखिदों। आरो बेयावनो आं खावलायबावगोन जे बे आफादनिनो गायसनगिरि सिमां लानाय जाय लाइफ मेम्बार, बे जोंहा दिनैनि आफादगिरिया थाथों आरो बानिकान्त थाथों, हरेन्द्र बसुमतारि थाथों। आरो बिदिनो आं बुंबावगोन दा बे एडभाइसार हिसाबै जाय जागोन, कलेज सरखारिया बेयाव लाइफ मेम्बार फाउन्डेसन धोरोमाथ' थांबाय। सोरबा आरोबाव आं खावलायबावगोन, जिथुके बे हा बिनायाव जाय माने अबदान दङ, जोंनि बे सानजोरां आफादनि जोंहा उकिल मोसाहारिनि फिसाज्ला बिथां अनजालु मुकुल मोसाहारि, बिथांखौ लाइफ मेम्बार सोना लायो।